खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे फुंबिलिनि समावनो खौरांखौ मोननो हायो। हाग्रामा महिलारिया बिटिआर ओनसोलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ गैला होननानै फोसावनाया जोबोद दुखु गोनां। गोबां नाजानायनि गेजेरजों बर'नि गिबिसिन मन्त्रि रुंसारि रुपनाथ ब्रह्म बिथांमोना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि गेजेरजों जोंनि हानि मोनथाय आरो हारिमु थुनलाइ रैखाथि होबोदोंमोन। बेखौ दिनै हाग्रामा महिलारिया गैला होननानै बुंनाया जोबोद दुखुनांथाव। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बिटिआर ओनसोलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक गैला होननानै फोसावदोंमोन। बेखौ लानानैनो मैया इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारिनि बेबायदि बिबुंथि होननायनि सायाव गोख्रों रावजों फिनजाथि होदों आरो बेबायदि ओंथि गैयै बाथ्रा फोसावनायनि थाखाय थाबैनो रायजो राजानिसिम निमाहा बिफिननो गोख्रों रावजों बुंथिबावदों राजु नार्जारिया। लोगोसे इयुनाव बेबायदि ओंथि गैयै खोथा बुंबावोब्ला हाग्रामा महिलारिनि हेंथायै आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो बुंथिबावदों इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। बिपिएफ हान्जानि आइटिसि सेल फेसबुक पेजफोराव गोबां ओंथि गैयै पस्ट, जाय समाव गुबुन माहारिया जौगादों नाथाय बिपिएफ आइटिसि सेलनि दैदेनगिरिफोरा गाहाय फारसेथिं थांगासिनो दं। बिपिएफ हान्जाया आइटिसि सेलनि थाखाय जोबस्रांनाय लामायाव थांगासिनो दं। ओंथि गैयै बाथ्राफोरखौ सोर गनायथि होयो? बिपिएफ आइटिसि सेल सामलायग्राफोरा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीखौ ओंथि गैयै पस्ट होनायनि थाखाय खैफोदाव। हालांबाजार इउथ बिपिएफ, कक्राझार इउथ बिपिएफ, आइ लाभ बिपिएफ फेसबुक पेजनि सायाव इउपिपिएल हान्जाया एफआइआर होबाय। इउपिपिएल हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया गोख्रों रावजों सोंखारिदों बिपिएफ हान्जाखौ। गसाइगावआव मोसौ बेदर गोदानानै फानग्रा फायखारि हमनो हादों। गसाइगाव महकुमानि साबखाथा पुलिस बिफाननि मोनसे हान्जाया स्रोदै सं दाननानै हमनो हायो मोसौ बेदर गोदानानै फानखुमाग्रा सानै फायखारिखौ, नाथाय सासेया खारग'यो। मोसौ बेदर फायखारिखौ गावनि न'आवनो मोसौ बेदर गोदाफुबाय थानायाव हमनो हायो होननानै मिथिहोयो पुलिस बिफाननिफ्राय। हमनो मोननाय मोसौ बेदर फायखारिखौ 2 नं पलासगुरिनि थागिबि आसाफुल आलम आरो खारग'नो हानाय सासेखौ एखे गामिनिनो आजमल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। जनायाव कौटि रांनि दै होबथाग्रा फर्कुफाइननि मुङाव जाख्ल'नायनि अजद। अशक कुमार आगरवाल थिखादारआ होनांगौ जायगायाव फर्कुफाइन होआखै होननानै थागिबि सुबुंफोरनि अजद। आसाम सरकार दै बिफाननिफ्राय फैनाय मोनसे आसानि फर्कुफाइनआ गिदिर गिदिर दैबाना होबथानो राहा होबोदोंमोन। नाथाय बे फर्कुफाइन असनि सायाव जनायाव कौटि रां जाख्ल'नाय अजद सिखांदों। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्ला जनाय बग्रिगुरिनिफ्राय बदलफुरसिम बोसोरफ्रोमबो गिख्रंथाव हा गिसि खानायनि जाहोनाव थागिबि सुबुंफोरा आसामनि गिबि मन्त्रि दै बिफाननो आर'जलाइ गथायनायनि उनाव कौटि रांनि फर्कुफाइन आसनि होयो। नाथाय फर्कुफाइन होनायनि उनावबो दैमानि गिसि गानायखौ होबथानो हायाखै। जनायनि बग्रिगुरिनिफ्राय बदलफुरसिम आसाम सोरखारनि दै बिफाननिफ्राय फैनाय फर्कुफाइन आसनिखौ अशक कुमार आगरवालआ बे खामानिखौ लायो। बेनि उनाव अशक कुमार आगरवाल थिखादारआ थागिबि रायजोफोरजों रायलायालासे गावनि गोसो बायदि बबेयावबा 100 मिटार आरो बबेयावबा बेसेबा गोजानाव फर्कुफाइनखौ दैयाव गारो। जायनि जाहोनाव दा 1, 2 आरो 3 नं बदलफुर गामिजों लोगोसे फाख्रिगुरि, मैदपुर, खाग्राबारि गामिनि आबाद फोथारजों लोगोसे गोबां बेसेन गोनां बिफां लाइफांफोरा बुखारलांजायो लाली दैमाजों। अशक कुमार आगरवालआ गावनि लाबनि थाखायल' बे खामानिखौ मावदों होननानै थागिबि रायजो राजाफ्रा अजद होदों। बेबायदि जाख्ल'ग्रा थिखादारनि हेंथायै रायजो राजाफ्रा अजद होनायनि उनाव दानि सोलिफुनाय सरकारा मा राहा लागोन फैगोन समासो फोरमायगोन होननानै बुंथिदों। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।